देबोरगाव बिजाबाव दासान्दि नोंथांनि नोजोराव रायजोफ्रा बेसेबां अनसायनाय मोनगोनखौ सानदों? सा ओनसोलाव ओरैनो आगोलनिफ्रायबो देरहाबाय थाखायो इउपिपिएलआ एबार बहुद साबसिन जाबाय आरो नैबे टाउन एरियायाव दा साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दं। गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपफोर, गासिबो मन्दिर क्लाबफोर आरो इन्टेलेक्सुयेल्सफोर लोब लोब दा इउपिपिएल दोलोआव हाबजोब्बाय। गतिके देबोरगाव समस्तियाव आं देरहानाया निश्चित जाबाय। थांनाय समाव नैबे टाउन खिनि जायगा बेहाय बांद्राय टाउनाव इउपिपिएलनि बारा माबा गैयामोन, मा होनना बुङो बेखौ, फिल्ड गैयामोन, बाहाय वार्कारनि खममोन। दा खिन्थु गथै बुस्थुआनो उल्था जाबाय। स्पन्टेनियासलि मानसिफ्रा ओंखारबोदों, खामानि मावदों आरो हिन्जावफ्रा हिन्जावफोरखौ बुजायदों लाबोदों, सेंग्राफ्रा सेंग्राफोरखौ बुजायदों लाबोदों, बिजनेसमेना बिजनेसमेनखौ बुजायदों लाबोदों। गोबां बे रोखोम जागासिनो दङ। नैबे समाव नोंथाङा सानो नामा जे हाग्रामा महिला बिफानखौ फेजेननो हागोन होननानै? डेफिनेटलि फेजेननो होननानैथ' गेलेदों। इउपिपिएलआ सरकार दागोन, इउपिपिएलनो सरकार जागोन, प्रमदआनो चिफ जागोन आरो आङो देबोरगाव आरो 14 चिरां दुवार मोननैयावबो हाग्रामाखौ फेजेनगोन आरो बे जेननायनि उनावनो बिपिएफआ थानाय नंला। बिपिएफनि जोबनाया बारा गोबाव गैला। हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोङाव बुंदों दि फैगौ 3 अक्ट'बराव समायखिरा लागोन होननानै, माने देरहाखानाय होनना बुंदों। बिथांनि जि सिमां बेखौ माने रमान्टिक, बियो रमान्टिक माने बोरैहाय, दो बाननानै फानहैग्राया बे सानो एबार ओरै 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 इसिबांनि फाननानै इसिबां माइ मोनबोगोन आं सानगासिनो हिसाब खालामगासिनो, दिनै ओरै खामायगोन आं, गाबोन ओरै खामायगोन आं, 1 मासनि गेजेराव एरै खामायनानै गंसे न' लुगोन आं, बायदिसिना। खिन्थु बे साननानै थाबायलांगासिनो थानायावनो बबेबा अन्थाइयाव थाव सौदावनानै ज्राम गोलैनानै दोआ बायजोबो। थिग बिब्दिनो बिथांनि जि बुंनाय 3 थारिखआव सरकार दानायनि सिमां, बियो 26 थारिखआवनो थेर बेथेर जाजोबगोन काउन्टिंआव। जुदि नोंथाङा नैबे देबोरगाव बेयाव जुदि देरहायोब्ला मा खालामनो सानो नोंथाङा रायजोनि थाखाय? डेफिनेटलि देबोरगावआव नों नाय, दासिमबो फुराना गामि सरलपारायाव कारेन्टआनो गैया। नोंनि बे लुंसुंथिं दासिमबो कारेन्टआनो गैया। जोंनि समस्तिफ्राव जोङो बहुद आगोलावनो कारेन्ट होजोब्बाय। खिन्थु आसरित खोथाया जाहैबाय, गाव चिफ जानानै गावनि समस्तियावनो दासिमबो कारेन्ट गैयै गामिफोर बिराद एरियाफोर दं। उल्टापानि, लाबायन'पुर, सरलपारा बिराद एरिया, बेवहाय कारेन्ट गैया। लंसुं बहुद गिदिर एरिया, बाहाय कारेन्ट गैया। आरो बे जायगाया, बे समस्तियाव फरेस्टनि हायाव बर', राभा, आदिबासि, नेपालि, राजबंसि, सुत्रधर मानसिफोर दङ। बिसोरनि एफआरसिनि आन्दाराव 1 बिगाबो हा होलाङाखै। जोङो बहुद आगोलावनो, जोंनि दिनावनो जोंनि समस्तियाव हाफोरखौ होजोबदों। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारिखौ जोबोद दुखु मोनदों आरो एइबार बयबो बुंदों जे जोंनो बेखौ नांला, एइबार जोङो इउपिपिएलनि ट्रेक्टरसिनाव भट होनानै खाम्फासारखौ देरहाहोगोन होननानै बयबो हारि माहारिनि मानसिफ्रा, जातीय संगठनफ्रा दा सिद्धान्तआव फैजोबदों।